खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनावहाय नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो हेपि निउ इयार दिनैहाय आङो बगामाथियाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो आंनि भइसआ जोबोर बोरैबा जादों गगा मोननानै गगा मोननायानो हामनोनो रोंला आंना माने दै लोंनायफोराबो चेन्ज जाबाय थादों नालाय बेनिखायनो जादों आङो थांनोलाय गोसो गैयामोन थेवब्लाबो गोदान बोसोरनि मुङै एसे बेरायनो लुगैनानै फैथारबाय आरो आङो लोमजानाय देहाखौ लानानैब्लाबो आं नोंथांमोननो जि हायो आङो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै फैयै जोङो दायो बगामाथिखौ मोनफैमारबाय आरो नैबेनो फार्स्ट हाबनाय गेटआ बगामाथिनिया बहुत मानसिमोन नालाय ओंखायनो जोङो जानायफोरखौ देखायबाय थानो हायासै आरो नोंथांमोना गाज्रि दामोन
बिदिब्ला थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल।